हक है भरी भरी और तुम लगाने की खालारा बिराद मोजां ना ओमफ्राय बुस्थुआ बोरैबा एसे मा आरोखि गोदै नङा आरोना महर मोजां मोन आखल मोजां जागोन बेल' नङा खोलोबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माइजौ जौखौ बानायनाय महर लाजोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबदोसै मोजाङै हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामनाय थागोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना हाथाइखौ केमेरायाव जा गुफुर सखा नुदोंना आसोलाव ओमफ्राय हाथाया गोमो जानानै दं आरोना सामफ्रामबो साननि मोनानि गय फाथै सुनै जागासिनो दं नालाय हाथायानो गोमोनिफ्रायनो बारग'ला मोनायाव फुयो फुखांनानै आरो गय जाफ्लांबावो गय जाबाय आरो अखानायै जालायबाय आंहाथ' फुङाव बारा फुनाय नियम गैया बांसिनानो गल' फुवाल' खाननाय जायो सानसु सांख्रांल' ओमफ्राय दाबो गोमो जानानै दं आरोना आसलियाव आयनायाव नुयो ओमफ्राय केमेरायाव सिनाया आरोना फुंनि हाबाफारि जोबनानैहाय दुगैस्रां लोबस्रां नोंथांमोनखौ स्र' बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय बिफा फिसा सानैया मालाबानो सौफैबाय आरोना गांजेमा बाजारनिफ्राय मा लाबोखो नायहैनि र' बिथांमोना लानानै फैदों नै खायला खय थाखानि खायला बेलाय 10 थाखा 10 थाखानि खायला बे जानांगौ मासुमै गोखा ओमफ्राय ओरै मेन लायनो थांनायानो जाहैबाय मा सामब्राम गोजा बानलु आलु एकदम मुलिनोबो गैलामोन होनना बुंनांगोन ओमफ्राय खारै आरोना मानि खारैनो बेलाय मानि खारैनो हा गय बिगुर नोङो आंखौसो थगायनानै जानो चान्स मोनबाय थादों मानि सबायनि ना बेसरनि ना थालिरनि है सोंबाय थाया आं फालतु ओमफ्राय नै बेहाय दं आरोना 100 थाखानि लाबोबाय नोङो बेखौ नाखौ ना दं आरोना ना फिसा मेन बुस्थुआ जाहैबाय मा नैबे आरोना नैबे माने मैयानो सासे सुबुङा फिसालाखौ स्कुलाव दोनहैनायावहाय बे स्कुल खाथिनि दखानाव सासे मादै लाबोदों नालाय बेखौ आरोना ओमफ्राय एकदम बांद्रायगोन बुस्थुआ हाख्ला हाख्लि थिगबो जानो हागौ मैया मोनायावनो दैयाव सोमनानै दोनदों आङो ओमफ्राय नैबे ससेया लोमलायलाया आरोना सोमबाबो अयनायैनो ओमफ्राय ओरै दहाय फुङाव नै माइरंखौ सुनानै दोनखादों आङो अननि थाखाय आरोना ओमफ्राय दिनै एकदम बारा अनला ओंख्रियाव आगान थाफ्ला थालायनाय खालामा साननानै एसे खम सोमदोंमोन दा मा जायो आं मोनथिला आरोना खमाबो आंना खम नङा थ' ओंख्रिया दिनै बेफोरनोसै आरोना माने पुरा हेभि आरोना दिनैबो मेवायाबो ओमफ्राय दिनै एकदम गोलाव ना मानो बेलाय हेलौ माइ टेस्टिं दोंसे सल' स्राय खनदो दे 90sनि खननाय नङा दायो खनगोन बियो दायो खोनासंसा नोंसोर खोनासंनो मोननाय नङा आरोना मेवायाबो ओमफ्राय नै माबा गुदुं गोनांलाय आरोना संआनो आसि थाइसेनि बारा हाजोनि मेवा होनदों नामा हाजोनि मेवा बिदि जायो आरो गुदुं जायो मेवायालाय गुरै गोरलैथार मैया थाजा जानायबालाय बरियामोन आरोना जानोसै आरो माथोबाव मा बानायनांगौ मोनायावबोसो बेलाय मा खायलायालाय एवनानै एसेल'सो जायो दा रबलांनानै आलुदरसो होआबाथ' आं जानो हाखाया बेखौ गारनांसिगोन ना मासिगोन नै आं बुजिनानैनो मोनला बिजौखौ गुरैयाथ' गुरैथार आं मोनजाफेराखै खोमाहाय हाजोनि मेवाखौ ने जानो नायनोसै आरो दिनै मादैया खिन्थाखादों हाजोनिसो होननानैहाय ना जानो नायनोसै आरो मा फस्लाफोर फटाफट हानानै लागोनसै आङो बारा गोबाव जागोन ना ओमफ्राय नैबे बिथां हानाया जाहैबाय मा एसे राथिखौ माने ओंख्रियाव नांला होननानै आरोना ओमफ्राय गोसोखांबाय कि एसे फोराननानै थेमायाव आसार टाइपनि बानायनानै दोनसै आसारथ' नङा माने जागोनसै आरोना सोरबा दोनो होननाय खोनादों बेबायदि फोराननानै ओमफ्राय नै जानायनियाबो बुस्थुआनो बुरजाखा मानसि परियाल बुरजानिसो लानानै फैखादोंबा 50 रुपियानि जाबायना दे ओरैहाय ओमफ्राय जाहानै अनाबो जाबाय ओमफ्राय आइ एम रेडि माने गिबियावनो आङो बे खायलाजों आलुखौ एवगोनसै आरोना ओमफ्राय सासे सुबुंखौ आइ एम काइन्डलि रिकुवेस्टेड होननानैहाय ना सायनो एसे बहायहैबाय आरोना बेयावहाय सासेया हनै सिथा
ओमफ्राय माथो मोखां नायबावनो होननाय बायदि ओरैबो सारायखौ फुदुंनानै लाखाबाय आङो माने बेखौबो थाव सेरनानै लाखानोसै आरोना रेडिनो देलु देलाफ्राबो रेडि जाखाजोबनाय नालाय सिङावल' हरनोसै पासफुरन नांगौबाबो नाङाबाबो माबा थाव दुंबाथाय पासफुरन एसे हरनो लुबैग्रा जाथारबाय आरोना दामानि आङो पासफुरन एसे हरनोबासो सान्थि मोनदा जादों आरोना माने पासफुरननि मोदोमनायखौ जा मजा मोनो आङो ओंखायनो लागाव बानलुआ अनावनो देखाखानायसो दारिया साननि मोनानि लागाव आरोना गोजांबासो मुजिफिनखायो बेफोर बुस्थुफ्रा देना लानायखौबो हरबाय नालाय मोदोमखाबाय गन्थङाव औवा मोनफुनायबाबो होननाय नायनां आयो 100 थाखा होनदों नामा बोननायफोराव बायनानै जायोबा गामिफोराव 20 थाखाफ्रावनो गथ'फ्रा होलांगोन नांलाहाय जाला दिनैनिफ्राय दा लाबोथारदो बेफोरखौ आं बायनो हाथारनाय नङा गोबां संख्रि होनानै एवलाय दसे खोबहाबलाय हालदै होनानै एवलाय दसे खोबहाबलाय खालामनानै आङो एवगासिनो दं आरोना जालु माने ओरैहायबा मा महर लाखो र' बेबो मोनसिगोनानो होनजासै मोनबायानो आलुखौ मिजि हानो होबाय एसे लेदाय लेदायसो हादों आरोना बियो लेदाय लेदाय हाबाथाय ओमफ्राय थाब मोननो नागिरा ना खामनो नागिरो सासानिया रुइनालाय रुइबाय जाबाय बेखौ जाबाथाय नाखौ एवथ्रनोसै आं गावनि दैयालाय रानलाया एबार नाखौ एसे खारै होनानै एवनोसैलाय आरो खारैखौ हमनोनो हायाखिसै आं मानसि गोजा एकदम मानसिफ्रा मेवा फाजाबो जायोना मेवा हारसिङै आं मेवा फाजा संनानै जाफेराखै खोमाहाय खालामसै दैखौ र' ओरै ओमफ्राय गोदौ लागासिनो मालाय ओमफ्राय ओंखाम जानखाबाय सिदा सिदि बेनिफ्रायहाय मा होनना बुंनो सानै सुबुंनो फिसाजादफोरनोथ' नोङो दालिया नांखागोन फिसालायाथ' बेखौ नालागे बाबासो होनलांखादों मालाय लागाव आरोना ओमफ्राय लोगोफोर सामफ्रामबो बेबायदिनो आं सानसु दैदेनलाङो आरोना बे फुंनि एसे गालाय गुजाय साफा खालामबाय ओमफ्राय संनाय खावनायजोंनो मालाबानो दसे उनाव घरि नायबाय 11ता 13 11ता 15 बिदिसो नुहैलाय लांबाय आं ओमफ्राय मोनगौ मानि माबा गरमफिनगौ मानि दुगैफिनगौ मानि 12ता 12:30 जागौलायबाय ओमफ्राय मा एक्सट्रा खामानि मा मोनबावगोन दे आङो बाहेरायाव ओंखारनांगौबो हाला आरोना गोसो आरो उमुनाव थांनानै फैनो माबा फिसा मावहैनानै फैनो ना बिदिनो दैदेनलांबाय गैला सानसुआवथ' सोर ओंखारबावनो बिनथेरनो आङो दासान्दि जायो आरो थायो मानसियानो बुगाजोब्बाय आरोना दान्दिसे उनाव ओमफ्राय रुइनाय बायदि मोनबाय आङो अनला होनानै एसे खारै हरबावनानै मालाय गोदौ मोननानै रुइबावगोन बे अनखौबो लगायनानै लाखाबाय आरोना आङो दिनै बेयावनो लगायबाय आङो खनसेनो एक्सट्रा बासन बाहायलायला होननाय बायदि जाखाबाय जानायालाय नंमारा सनाफोर आं मोजां आखलि नंमारा आरोना अनखौनो मेगन जाया नै दाबो बे लाथा कम्पानियानो एसे खम लादोंमोन दा बुंसै ओमफ्राय सारायसे जाबाय ओमफ्राय दा बेखौ एरबाय थादों खम जारला आंजोंबो कालारालाय एकदम हिटआव फैयोमोन आरोना नै खारैया जि मोजां जादों कालारा अखमान आंजोंबो नाखौ हरनानैसो गोदौ होगोन नालाय सिथाबलाय गैया एरगासिनो दं नालाय बिथाङा एसे खारै होबाव होननाय लोगो लोगो खारैखौ एसे सखानैसो हरबावबाय आङो जाबाय मेवायाबो रुइबाय ने आयु नाखौ नागिरना मोननांलाहाय दे जाजायो जाथोंसै बिलोआव ना नागिरनायसो जानोसै जाबायहाय साराय खामब्रें नै मुजिजोबथारबाय बिथाङा साखिनाय बन्द' खालामदो बरिया जाबाय होनखाथारबाय ओंखायनो आंबो बन्द' खालामबाय आरोना नै गोदौनो जायगायानो गैलाबा आंनि आखलाबो नै ओमफ्राय थाग थिग मेवा एवबाय थानायावनो दैल' होथारदोंमोन आङो एसेयावनो ओमफ्राय थाइजौ बिहामजोखौ नुगारबायना मा ओंख्रि संदों होनबाय खिथाबाय आङो मेवा अनला होनबाय हाब एसे लाबो जाथारबाय आरोना माने गावस्राबो मानसि फैदों नालाय आं बायदि आंबो लोगो हमगोन दे होननानै बुंदोंमोन नालाय बिबाजै फैदों बिस्रा टंलानिफ्राय आरोना ओमफ्राय थाब थांगोन माबार फैदो होनना बुंहरबाय ओमफ्राय दे होनबालाय होननानै लांफासै नै बिफानि टिफिन बोराय हानलायथारबाय आङो सुस्रा लांसै आं टाइम मिलायबा टंलानि आलासियाबो एसे सोलालांनो मोनगोन आरो टाइम मिलायबाथ' गैला आरोना गाव जासिगोन बिहामजोआ एसे हायनोसै आं नै बेहायनो नायानो जि नागिरनानै मोनलायलाङा ना गैया नाखौ दाहर होनदोंब्रा नोङो बेदर ओंख्रिखाय मालाय टिफिन मोनसेयाव ना मासे सोनसै बाल मा इनायनो भिडिअखौ नायबा माथो इसे दंथारोमोनलाय होनगोन ना बियो आंखौ बिराद केसरानलाय मा जादों मा लोंदों खबर लायो बेयाव मोनसे ओमफ्राय ओइ बिदि होयोमोन नामा बिफा बे ओंख्रिनि सायावनो ओंख्रि होयो बिदि
स्पिनाबो इदि मोननै जायो नालाय है बारा गिदिरखौ हरां फिसाखौसो हरगोन आं गैखायाथ' आरो बिदि प्रग्राम गैयाना एख' हरा आङो बेदरखा बिस्रा मेवाखौनो सोबलुबाय थादों हरा होनना हरनांबावबायसो दे जाबाय थ' आलासिया थाबनो जानानै थाङोनो ओंखायनो बेलाय माथो गैलाम्बा लायबावसो नामा नै इदि आरोना हस्पिटालाव ओंख्रि लांनाय थां माथां दालियानो गोदौ होबावनांगौसोमोन हा गवाबानो जाबायहाय हनै सानै सुबुङा रेडि जानानै दंखायो एकदम ओंखाम खुरनानै जाहांहां आरोना खुनुरुखुमनै जादा जा एकदम फाग्लिया रोंथारा होनजालायनाय आरो एसे जासादो खोस्लि लाबो बाजै बैसाबा बैसा जोंना माबा अमा बेदर नै हायनानै जाहरदो एसे रोङा मानसिया बिदिनो जाला मालासो आङो नायाबो एकदम बेयाव मोनसेल' ससेल' गैखाथारा नायानो नै एसेल' लाबोदों मादैया जिरायलाया जागोन अबा सक्लेट लाबोनो माल जि आथुर इमारजेन्सि आलासिफ्रा देजा नायदो ओमफ्राय आलासियानो जाखांस्लाब मोनाखै गावहासो जि टप माइद जादों गोथाव जादों आं थानायाव गोथाव जायाखै मालाय अबावथ' हो नों अनला ओंख्रि संदों होनदोंलाय बोरैबाथार बिसोर बिदि जालायबाय थानायबो जायाना जोङो जालायलायानो गाव गावबाव एफा ग्रोब जाबाय आरोना माथोबाव आं आलासिफोरखौ दिनै थाङा सानदोंमोन ओमफ्राय लासैनो दा बेलासियावसो फैनोसै सानदोंमोन आरोना इमारजेन्सि बाय आहाबो इमारजेन्सि जाफालाय लांबाय जाखांबायबो नै बिस्रा हुलुस थुलुस नै दा बारा माबा सानसुआवनो ट्रेन दं आरोना बेजों थांसिगोन बिसोरो ससे क'क्राझारथ' रङियाथ' दंला आरो दे जादो सोबदो दे मालाय माबा मोननायसो नङा होमबा आब' मोननायसो मालाय बिखुनजोआ लालेफोराव जा खुसिया मोन्दों ओमफ्राय नै आलासिफ्रा मोनजालांस्लाबासै नालाय हरनोसै नुलाहाय फाग्लि नुला ओइ गुदुंजों एसे नाहरजां एसे नुहरबाय आं माबोसो दङ माबेसे सोखोथाय ओमफ्राय नोंलाय माबोसो नोंनोबो गैया होमबा लाखिनाय उनावबो लाखिनाय दङ गाइसमोननो लालियाफाराया खुसियाखौ ना नै बेलाय माथो ओरैहाय बोरो नायनां इयौ नै मालाय 12 मास ना थायोहाय आब'नाव आरोना हायलुरि बिहामजोनि बिखुनजोनाव आरो बिसिनावहाय ओमफ्राय नै खुसिया ना गोथां गावनो एखमबा सेनाव एखमबा मायाव एखमबा लाङि एखमबा मा गोदान रोखोमनि ना साग्राफोरजों मोनो आरोना मैया ओमफ्राय थांदोंमोन नालाय फिसालाया लानानै फैदों आरोना नै ओइस दे थांदो दे हाखु दाखु देसो नामा थ' इमारजेन्सि कलिं लेटारसो बिसोरबो फैदो नानि फैदो बे सासे सुबुङा बेयाव मानो बबावखोथाय जों माने बेयाव एसे जिरायनो नागिरदों आरोना ओरैनो आयु गैलाहाय आग हे भरी भरी और तुम लगाने की आंखें बड़ी बड़ी हो मुस्कुराने की बात करते हो उसदा मुस्कुराने की बात करते हो मारै मोनलाय ओमफ्राय बिबाजै एसे खनफैदोहाय आं रोंलायलांला ऐसे कि मैं कुछ कर नहीं सकता ओमफ्राय आंनि माबा हाउस ड्रेसासो नुजागासिनो हाउस ड्रेसालाय जेबो नङा आंनि हाउसाव हाउस ड्रेस नुजायाबा माथो नुजानांगौ जान्जि दे अयनाय नै आरोना मोनसे नाङा जोंना माइब्राखौ लोङानो माइनाससो आरो बियो बेखौबो जाखाया बेबो माइनास बेना आं बारा गोबाव जिरायहोनो हानाय नङा बाबाखौ एसे दामनो होदो आं गान खनसै आं एसे सल' खनसै आंनि गाज्रि मोननांगौ लागा गैया आरोना मालाय बिखुनजो आलासिफोरनो नामै हरदोंमोन जायो माने कालारा ओमफ्राय आयु गैला ओंखायनोथ' माइब्रा आरोना बुस्थुआ जोंहा बिजावजालि आब'आ हरदों आरोना ओमफ्राय बेखौनो आलासियानो समायानो गैलाबा मैया फैबाय दिनैनो थांबाय ओंखायनो नै एसे लानोसै आरोना जोंनाथ' लायानो नै ओंखायनो कापखौ आलादा खालामखाबाय आं फैदो आसुरित कालारहाय ओमफ्राय सरना सराखै आब'आ अफ्रिखौ मानो हरफाखो आं सरा बां जानो लोंनो हानाय नङा भगबान नै आरोना
बे काप मोननैया माइनास बेनाबो बोराया माइनास जाबाय दा जों सानैल' बेखौ सरनानै लाबोगो सुगो अफ्रिखौ जानोसै नामा नोङो दुदु एसे एसे लानोसै ओरैनो गाज्रि मोनबा मोनबायसै नायगिरिफ्रा गाइस मोना गाज्रि जामोनसै आरो बेजों खथ' गोबाव जाबाय माला लानाय बै बैसागोआव जों एसे पार्टि जानाय देखायनाया बेल'सो बिनिफ्रायनो नोंबो गैया आंबो गैयासो नायदो ओमफ्राय लाबाय जानाय लाबाय जों लाखुमा गैया जाखुमानोबो रोङा रोंखुमानोबो रोङा माबा गोदान बायबाबो लाखुमानोबो रोङा औ ओमफ्राय नै बेनो आरोना ओइ गैला सानैया खालि जों बिहामजो बिखुनजो सानैजोंल' आरोना ना मा होनो एसे लानोसै प्लेनिंबो गैया जेबो गैया ओरैनो फटफरिया जाब्रबनायसो माने आलासिमोन फैदोंमोन नालाय बिथांमोननो एसे सुरुप लांथों होननानै हरखादोंमोन आरो आइ बिखुनजोआ ओमफ्राय दा बिराद इमारजेन्सि एकदम गथ'फोर सानै उन्दै उन्दै गारबोदों नालाय बेखायनो ओंखाय हाखु दाखु खाबदाब जाथारबाय आरो आलासिया दा ओमफ्राय आलासिया जादों बिथां ग्रोब जाहैबाय आलासियाथ' थांबाय ओमफ्राय मेन आलासि आंना बेसो जाबाय आरो ओइ खाथिसो मालायजों लोब्बा गैया दे होमबा जों एसे माबानोसै लानायफोरखौ बारा देखायलायला आरोना अयनायद्राय जाथारगोन हाया आरोना लोगोफोर हायाहाय जाबाय बे राबाय बेनो जाबाय हिनजावफोरनालाय आरो मा हिनजावफोर माने जोंना आरोना खाजियाल' हाबो खाजिजोंनो उदै बुंखायो ओमफ्राय बेखौ लोंनो बावगुलायो आरोना नोंथांमोना देखायला सानदोंमोन आं खिन्थु कालारा बिराद मोजां ना ओमफ्राय बुस्थुआ बोरैबा एसे मा आरोखि गोदै नङा आरोना माबा खोमाहाय गोबाव जाबाय दा बुस्थुआ माथाफोर एसे मिक्ससो नामाथाय बेयावनो मोनसे खोथाखौ गोसोआव फैबाय आङो महर मोजांबा आखल मोजां जागोन बेल' नङा जों बायदि महर गाज्रियाबा आखल मोजांबो जागारगारोहाय दा नायदो एथ' सुन्दरानो नै मा होनो माबाया आरोना एथ' इदि गोदै नङा आरो दैहाबलायनाय इदि जालायनाय नङा आरोना ओमफ्राय लोंजायो खनसे आबैना ओरैबायदि गोथाव मोना ओमफ्य आइया होनदों दोनहाबबाय थाबा गोदै जागोन होनदों दोनहाबबाय थाबा गोदै जालाङोनो माने जोंनि माना दोनहाबलायनाङा एसे गोरलैयावबो गोदै जायो बोरैबा बेना गोदै जायो ओमफ्राय कालारा बिदि गोजा जालायलाया आरोना सानैजों सान्दुङाव दोननानै दाना गारिखौबो जिरायनो हाला दसे सायावसो एकदम मालिस आरो गारिखौसो बेखौ बदो जिरायनो थांसै आंहाबो गोसोमसो फारसेयानो जि गोबाव जिरायबाय जोङो आलासिफ्रानो मोनहैगौलायसिगोनसो खोमा गुवाहाटि दासो जादों दाबो दुंखाबावबाय नै आं गसंसैसो आगोलावसो गाखोनोसै आं थ' फैनायालाय मोनफैबायमोन ओमफ्राय ओरैबायदि गथ' आरोना लामा ससेनिफ्राय थाबायनो दावराव जादों बिफाया स्कुटिजों थांग्रोनांगौनो ओमफ्राय जोंहा थाबायनानै थांनांगौनो आरोना फैदो जाबाय सायायाव मालायनियाव गेम जिरायबावबायसो दा आदाया स्कुल टाइम जानोसै ना बाबाया नै ओंखाम जाना आदाखौ लायनांगौ ना दसनाफोर आङो बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय आलासिफोरजोंबो रायज्लायहोनलाय मोजाङै जेबो टाइम गैला थ' आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै संनाय खावनाय बेसोमोन बिसिनाव थांनाय टारगेट गैयामोन बोरैबा लाद्रा फेद्रा जानानै बारायलांलाबायबाय आरोना ब्लगसा एक्सट्रा जादेरलाबायबाय दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच